सेन्ट्रेलखौनो होन स्टेटखौनो होन जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टखौनो होन ओरैबायदि थगाय जाफ्लेबाय मथथे बुंनांगौआ गोबां दङ बुंबाबो जोबि ओरैबायदि थगाय जाबाय आरोबाव खुनु जाहोन गैला नैबे भिडिअ बुंनायनि फारसे नोंथांमोना मा सानो माखासे आपडेट होनो गोनां थांगासिनो दं हायलांदो नोंथांमोना বড়োসকলক কেনেকৈ ঠগি আছে কেন্দ্ৰীয় চৰকাৰ আৰু ৰাজ্য চৰকাৰে কেনেকৈ বড়োসকলক ঠগি আছে আজি ৰাজ্যপালৰ ভাষণটো আপোনালোকে পঢ়িলে এই কথা জানিবলৈ পাব रंगुल बर'आदाया माबा मोनसे खोथा बुंदों सोरनि फारसे बुंदों नैबे भिडिअखौ आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन नैबे भिडिअआवहाय मोननैसो आपडेट होननानै सानदों दिनै बनसु आफादनि बानजायनायावहाय जे थामथि एनुवेल कनफारेन्स लोगोसेनो फर्स्ट ट्राइबेल कनक्लेभआ दिनै जोबनो थांगासिनो दं and दिनै गोबां मोजां मार्जिनाव सापर्ट खालामनायखौ नुदों स' बयबो पार्टी फुर्ति सानलायालाबासिनो खौसेथिनि गेजेरजों बर'नि जाखिनि आद्रा थालांनाय सिमांखौहाय जाफुंसार महर होनो थाखाय पार्टीनि खोथाखौ सिन्था खालामालाबासिनो बयबो ज' जाजाय ओंखारबोनायखौहाय नुनो मोनदों थारैनो बे मोनसे जोबोद मोजां लैखोन आरो मोजां बाथ्रा दा बिदिनो रावखौबो राव नेवसिगारालासेनो गाव हारिनि थाखाय मोनसे जे थांखि साननाय हनाया दिनैनि समावहाय थारैनो मोजां होननांगोन बेखौहाय माने पलिटिकेलि बुङोब्ला खाम्फा बरगयारि बिथांजोंहाय जइन जाहैनाय माखासे सुबुंफोरा बिथांनि सापर्टआव थांफानायफोराहाय दिनैनि समाव नुदों ज' जाजाय बयबो बिपिएफआवहाय हाबफैफिननाय जितु मैयानि भिडिअआवहाय आं मैया स्पष्ट बुंदोंमोन जे 31 मार्चआनो जोबथा सान मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि सरकारनि कार्यकाल माने अफिसियेलि जिखुनु अर्डार साप्लाइ कन्ट्रेक्टर अफिसार्सफोरा गोदान खामानियाव जुदि आवगायनो सानदोंब्ला नैबेनो वार्निं बिथाङा हरदों जे फैबाय थानाय जि बिसायख'थि सेप्टेम्बर मासाव बिथाङा बेखौहाय एक्सेप्ट खालामनाय नङा गनायथि होनाय नङा बेबायदि दा बेबायदि बेलायावहाय ओरै गेजेराव मास मोनबाया थारैनो दिनैनि समावहाय इलेक्शननि माखासे दुंहाव थासारिनि गेजेरजों गोबां माने बेबायदिनो जासिगोन मावसिगोन खालामसिगोन होननाय बाथ्राया नैबे मास मोनबायावहाय नुनो थांगोन ओरैनोब्लाबो बिसायख'थि खाथियाव जाखिनि डिसिसन लानायफोराहाय 100%आव 90%आनो फेलें जायो बेखौ नुबोगासिनो दङ स' थारैनो नैबे बिटुइन इलेक्शन आरो दा बर्थमान जे 31 मार्चनि फाइनान्सियेल इयार नैबे क्लजिं जानो थांबाय दा बिदि बेलायाव थारैनो 5 मान्थ्सनि थाखाय आरोबाव जोंनि बिटिसिनि माखासे मावनो गोनां खामानिफोरा आद्रा जानानै थागोन बेखौ नुहुरो आरो जिहेतु दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथां बुंनायनि खोथाफोरखौ जोङो एसे सिन्था खालामना नायोब्ला जासिगोन मावसिगोन सावरायनाय बायदिसिना बुंबाय थानायफोरा 5 बोसोरनिफ्राय बेखौनो सावरायफ्लेगासिनो दं नाथाय जाफुंसार जानायखौ नुवाखै स' बेबायदि आरो बाखि गोबां आपडेट होनांगौ दंबावोमोन नाथाय बे भिडिअ नङा आं नोंथांमोननोहाय सम दिहुननायनि गेजेरजों समखौ एसे मिलायनो हायै जानायखाय सुंद' आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव लाबोदों बेनि थाखाय निमाहा थाबाय बाखि माखासे आपडेट्सफोरखौ आं ओरैनो नोंथांमोननो हरसिगोन जुदि समा मिलायोब्ला लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय